खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। चन्दनपुरनि जन बड'साया साइकेलजों हान्थिगोन श्री केदारनाथ धामसिम। डक्टर सनाली कचआ काजिरङा नेशनेल पार्कनि फिल्ड डाइरेक्टर महरै थिसनजाबाय। आस्मिता खेल इन्डिया वमेन्स उसु गेलेनाय बादायलायनायाव मिथिश्री रामसियारिया गल्ड आरो लक्ष्मीबती देउरिया ब्रन्जनि मेडेल मोनदों। कंग्रेस दैदेनगिरि अंकिता दत्तखौ सिबिआइआ सामन खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि बरपेटा रोड चन्दनपुरनि जन बड'साया साइकेलजों 10 रिंगासो समाव बरपेटा रोडनि शिव मन्दिरनिफ्राय जागायनानै उत्तराखन्डनि श्री केदारनाथ धाम थांनो थाखाय आगान सुरदों। श्री केदारनाथ धाम थांनो ओंखारनायनि सिगां जन बड'साया बरपेटा रोडनि अमा बाजाराव थानाय बाथौ थानसालियाव आलारि बाथि फोजोंनानै आनान गसाइनियाव आरज गाबग्रोदों। बेनि उनाव बरपेटा रोडनि शिव मन्दिरावबो खुलुमनानै साइकेलजों हान्थिनाया जागायजेनदों। बेबायदि गोजान लामा हान्थिलांनायाव बिमा बिफाजों लोगोसे चन्दनपुर गामिनि रायजोफोराबो जन बड'साखौ हेफाजाब होफादों। थांनोसै समाव जन बड'साया गावनि बिमा बिफा खुलुमनानै आरो गावनि लोगोफोरजों आखाइ हमनानै हेन्डशेक लानानै थांदों। जन बड'साया गावनि इउटुब चेनेल ब्लगखौबो नायनो थाखाय बयखौबो खावलायदों। गं मोनसेल' गोनां गान्दानि थाखाय दुलाराय भारतआवनो बयजोंबो मिथिजानाय काजिरङा नेशनेल पार्कनि फिल्ड डाइरेक्टर महरै हाग्रा बिफाननि चीफ कनजारभेटर डक्टर सनाली कचआ आसाम सरकारजों थिसनजाबाय। मख'नो गोनांदि आथिखालाव काजिरङा नेशनेल पार्कआ आसामनि मोनबा जिल्ला फारियै नगाव, गलाघाट, कार्बि आलं, सनितपुर आरो बिश्वनाथजों बेंखनजानाय बेसेबांबा गेदेर गुवार हाग्रा ओनसोलखौ आवग्रिनानै दङ। इन्डियान फरेस्ट सार्भिस अफिसार डक्टर सनाली कचआ आथिखालाव काजिरङा नेशनेल पार्कनि सिगांसिन आइजो फिल्ड डाइरेक्टर महरै थिसनजादों। बेनि सिगां रावबो आइजोआ काजिरङा नेशनेल पार्कआव फिल्ड डाइरेक्टर बिबानखौ मोनफेराखैमोन। मख'नो गोनांदि फिल्ड डाइरेक्टर जतीन्द्र शर्माया 31 आगस्ट 2023 आव आजिरा मोनसिगोन। बेनि उनाव 1 सेप्तेम्बर 2023 आव आइजो फरेस्ट अफिसार डक्टर सनाली कचआ बिबान रुजुनसिगोन। बाक्सा जिल्ला असु एस'सिएशननि सिङाव थानाय निकासी आरो नारायणपुर एफिलिएटेड एकाडेमिनिफ्राय आस्मिता खेल इन्डिया वमेन्स असु लीग चेम्पियनशिप 2023-2024 इं मायथाइनि सोलिफु आगस्त दाननि 28 आरो 29 खालाराव DTRP इनडोर स्टेडियाम गुवाहाटीआव जालांनाय सेनियर आइजो हान्जानि गेलेनाय बादायलायनायाव मिथिश्री रामसियारिया सनानि मेडेल आरो लक्ष्मीबती देउरिया ब्रन्जनि मेडेल देरहानाय लाबोनानै ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। एकाडेमिनि फोरोंगुरु दानसोरां दैमारिनि फोरोंथाय होनाय आरो नाजानायजों गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाहैनाय बे गेलेनाय बादायलायनायाव आसामनि दाब दाब जिल्लानि गेलेगिरिफ्रा बाहागो लादोंमोनब्लाबो गोख्रों गेलेनायनि जोहै बाक्सा जिल्लानिफ्राय मिथिश्री रामसियारिया गल्ड मेडेल आरो लक्ष्मीबती देउरिया ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हायो। बे देरहासारनायखौनो लानानै देरहाबोनाय मिथिश्री रामसियारि आरो लक्ष्मीबती देउरिया गावनि गोसोनि गोजोननायखौ फोरमायनानै फैबाय थानाय समाव नेशनेल आरो इन्टारनेशनेल गेलेनो गोसो थानाय बाथ्राखौ फोरमायो। बेनि थाखाय बिटिसि खुंथायनि गेलेमु बिफान आरो आसाम सरकारखौ नांगौबायदि मदद होनोबो खावलायबावो। लोगोसे बिथांमोना बाक्सा जिल्ला निकासी नारायणपुर असु एकाडेमिखौबो नांगौबायदि मदद होनो सरकारखौ खावलायो। सारदा केलेंकारिजों लोब्बा दं होननानै सिबिआइआ कंग्रेस दैदेनगिरि अंकिता दत्तखौ नायबिजिरनो थाखाय सामन खालामदों। एसेबां गोबाव उनाव लकसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेस दैदेनगिरि अंकिता दत्तखौ सिबिआइआ सामन खालामनायखौ नोजोर होनानै गोबाङानो सावरायसोगारदों। मख'नो गोनांदि अंकिता दत्तआ उरुपति प्रिन्टार्स एन्ड पाब्लिकेशन प्राइभेट लिमिटेडनि डाइरेक्टरमोन, जाय प्रिन्टार्सआ सिगाङाव सारदा प्रिन्टार्स एन्ड पाब्लिकेशन प्राइभेट लिमिटेडमोन। बेजोंनो माबाफोर लोब्बा दङ नामा होननानै सिबिआइआ नायबिजिरनो कंग्रेस दैदेनगिरि अंकिता दत्तखौ बुधबारखालि सामन खालामदों।
दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।